दाखालि तामुलपुराव आबसुनि बे फ्लेगनि माबा खुन्थियाखौ गोबाना गाबदोंनो। आंनो खोथासो गारदों मानसिफ्रा, हिनजाव खारजानायसो गाबदों जामाखौ एसे मिथिया होनना। नंगौ, खारजादोंमोनबो जाहैदों हिनजावा, बेनोसो गाबदों। मानसिफ्रा सानदों माने माबा जाबाय बा एक्स'। ओमफ्राय आसौ गाबनायाबो हिनजाव खारफादोंमोन जाहैदों। जों खबर लाबाय, नंगौ खारफादों, खारनायसो गाबदों जाहैदों। फैफिनबाय नङा, दा फैफिनबाय जानांगौ खोनादों। दा जायखिया बेफोर आरोखि सल'फ्रा रायज्लायनांगौ ना रायजोफोरनो खोन्थानांगोन ना, आंहा नङाबा बिसोर उल्था उल्था आंखौ बुंबाय थायो, बिटिआर जाबायनो, माबा जाबायनो। दा जासिगोन ना दिनै आरो माला मोनफिनगोन? जोंहाथ' आरो मिथिंआ जाबावखागोन इलेकसन नामाव नङा खोन्थानांगौ। थगायसुलासो बे प्रमद बर'आ, जाथिखौ थगायना फैबाय। सोर टेन्डार होखो बेनो बेबायदि एथ' गाज्रि रोखोम बर' जाथिखौ थगायनो? गावनो बुंबाय, राजनितिनि लिडारफ्रा थगायसुलासो, राजनितिनि लिडारफ्रा माने मा होनो थगायसुला, बिसोरखौ बिसास खालामनो नाङा होनना बुंग्रा मानसिया गावनो हनै प्रेसिडेन्टआ जाहैबाय। इलेकसना जादोंसै, बिटिसिनि चिफ जायो। बिटिसिनि चिफआ हाग्रामासो। नोङो बिटिआरनि चिफ जानोबा जाहै। बिटिसिनि चिफ हाग्रामाखौ होखारनो हायो सोरबा जों बायदि थानायाव? देनाय देनाय हायुङाव दङ आबै बिदि बहा दारायलायनाय दारायदेरहैनानै होना नङा होमबा? प्रमद बर'आ बहा दारायहैबाय? दारायहैफेर नङा, नङा होमबा? होमबासो थाल मोनगोन बियो। बेना बिटिआरा जाथ'खाखै, बहा चिफ जानो मोनदोंलाय? बेना बिटिआर जाबा हयथ' सुक्तिखारि हिसाबै जानो मोननोबो हागौ रायजोआ मोनोबा। दाना बिटिसिनिसो इलेकसन, बिटिआरनि इलेकसन नङा, मिथिबाय? जाबाय दे रायजोफोर, आंहा मोनसे मिथिं दङ। बर'फोर रावजों बायदि बुंबाय थानांगौबाथ' बिराद मोजां जागौलै, खिन्थु आं हारसा बुंबा बर'जोंहाय जाया। प्रमद बर'खौ रायनोनो मोना हारसानि बर'नि बेबादि मिथिं गानबाय थाबाथ' बे गैखाला बे प्रमद बर'आ। बेहा बर'नि गेजेराव बर'नि जि फाग्ला फाग्ला बुङो बे आंखौ। आंहा जों हारसा बर' बयखौबो ज' लानानै मिथिं खालामो नालाय, हारसानिल' जे बुंबाय थानांगौ जायो। बेना मोजां जाथारबाय रायजोफोर मिथिङा। आं बेबायदि माबा मोनसे खालामनांगौ आंनो दे।